और दाम नि बागै से जों दिनै और 1085 टा जों भोट मानो आबनि बागैनो आंनि बिजेपि दाखौ दङबा आं सामानि दङ नरक आना भोट दिखौ नरक भोट दिमानि बागैसे दिनै आंनि भोटनि पार्सेन्टेज आसु गोबां फायो हनै अ बानबुआ आं जयो आं जिनि खमै सावै मानो एफोरनो आं बरबाय पार्सनेलि आं फुंनि बिसिंनि आं बरबाय गुरुंलायखा आबा आं दिनै गुबैखौ नरक जन्तनि गोसखांना आं सावै थानानै मुजुंगो आबनि बागैनो फायदि जों बालबाक्साके सामखायनानै जों बालबाक्साके दंनायनानै बागै जों तानो खायनानै नांहिबा जों फनजा माननानै फानो जों जिखासा खाय फानो जों जालायानो फायदि जों बायजों बुलाया गारै जों बायजों थांजा बाक्साखलाय सामखायनानै नै दिनै बुबाग्रानि जायतु मुंबाय दिनै बुबाग्रानि नाहार मुंबाय जों थांजा होननाय बुखबाय सामनानै न जों सामङा फनांलायानो फायदि नै आं दाबो गनरनो गयनानै मुजुंगो ताइ आरोनि यं जेनारेशननि ट्राइरो बानो गोबां मात्रायाव बिजेपिनि फुन खायगा बाय जों फायनानै मुजुंगो फियाबा जों गासै स्कुप माइया गय दंगो मिसाव आबनि बागैनो आं सानानै मुजुंगो आंनि अर लिडार दङ टिप्रामथानि जे लिडार रबाय लिडारशिप रबाय नर बिसिं कक सालायनानै बिसिं बिख्लायै दिनै बुसकांनि नाहारमुं दाबो अ नाहारमुंनि बागै जों जाय दंलायनानै गांगै जों बायजों बालबाग सालायनानै नांनाय आं आमदिबो कक सानानै मुजुंगो दिनै अर कमलपुर कन्स्टिट्युएन्सि 45 पानबुआ जत्तनि सालाय हाइएस्ट भोट जों टिप्रामथा मानजा 1045 जना जों अर भोट मानजा आमा हाइर हावा बाय थाइया अ भोट द आबो दिनै यासि कंसानि दाम दङ अ दामनि बागैसे जों दिनै अर 1085 टा जों भोट मानो आबनि बागैनो आंनि बिजेपि दाखौ दङबा आं सामानि दङ नरक आना भोट दिखौ नरक भोट दिमानि बागैसे दिनै आंनि भोटनि पार्सेन्टेज आसु गोबां फायो हनै अ बानबुआ आं जयो आं जिनि खमै सावै मानो दंथमै सावै मानो गर्बखै सावै मानो आबनि बागैनो जों दिनै अर हाति पान्दा खायनानि बागै जों दिनै अर मा फायलायका ताइ जों बेलायखाना गोबां गाहाम दिनै सानो दिनै जे अनारेबल दिनै एमएलए ना जों दिनै एमएलए चित्तरन्जन सारना जों दिनै मानाय मानखा बिधान सभायाव जों दिनै एसि बिसिङाव दङै एसि नगाव दंनानै एसि गारि गासानानै एमएलए जानानै मन्त्रि जानानै बागै जों दिनै टिप्रामथा खालाया दामनि बागै हिनबा दिनै दफा जातिनि बागै कक सानानै हिनेसे जों दिनै अर फाइट खालाय दङ दाखुते बुकुर मारो फारो नरक जतनि फान दिनै लगा नांगो नरक जुमाय बाक्सा फान बाक्सा आं यांगे जों असामनो साक्सेस खालाय मान्या आबनि बागैनो नरक जतना आं कबगो दिनै एमएलए रक 13 जना थाइजिमो सावै थाका 13 लक्ष टिप्रासानि बरक दिनै अबाब अनतन्न सानानि बागै दिनै बिधान सभायाव फाइट खालाय दङ नरक सावै मानखना कब्रक जों बुजिया हनै दिनै बिधान सभायाव साजाकमानि फियाबा कब्रक बायनो दिनै बुरुइनि हनै जे एमएलए चंजाकमानि दिनै बरम गोनां जों दिनै सारा त्रिपुरा राज्यनि प्रेसिडेन्ट टिडब्लिउएफ नि दिनै स्वप्ना देबबर्मा दिनै मेडाम कब्रक बाय दिनै बिधान सभायाव बकक साका आबनि बागै जों गर्व दिनै कक दिनै मानि कक जों बरम दिमानि बागै दिनै बुबाग्रा पर्यन्त फाटार हास्ताव दंगायखानो दिनै साहर काजे ना आनि मानि कक बरम आं दिनै मा सानाय एमनकि रुमानस्रिनि कक जों दिनै बिधान सभायाव बिल पास खालायनानै दिनै थांनो दङ दाखुते बुकुर आबनि बागैनो आं जतन सानानि मुजुंगो दिनै एमएलए रक अपोजिशन पार्टी जों बिरोधी दल नेता गय दंफानो दिनै मानथाय सप्ताहनो जों सावै मानो दिनै खगाय जों सावै मानो आं निजे दिनै आईपीएफ टी बीजेपी सरकार 2018 सरकार फायनानै यागुलो आं निजे सारा त्रिपुरा राज्यनि एक समय आं आईडब्ल्यूएफ टी जीएस माने दिनै मेडाम स्वप्ना नखरमानि यागुलो आजरा रगो जों सामखाय मानो कक सावै मानो फियाबा जों दिनै दफानि बागै कक सावै मानिया और दुखनि बागैनो जों दिनै बुबाग्रानि यागनो रमलायै जों दिनै अबाबनि बागै दिनै मानथाय सप्ताहनि बागै जों लड़ाई खालामनानै नै दिनै जतन जों और दिनै थाइजा बीजेपी सरकार बीजेपी जों पार्टी खाय मानो फियाबा जों दिनै जाति दफानि ककनो जों सावै मानिया दाखुते बुकुर तामनि बागै हिबा दिनै बहुत कैसा थांगन जानानै बागै हिंगे 2 तला 3 तला नक बिल्डिं नक तांगन तंगानि हिंगे त्रिपुरा साराव ताबो बीजेपी खाय दंगाय मानो फियाबा दफा जातिनि कक सानानै थांगे जों आ बीजेपी सरकार जों गठन खालाय मानिया जों साम खालाय मानिया आबनि बागैसे जों दिनै थामजांगय बुबाग्रानि याग्रम लायो जों बालबाग सांलाय दङ बाक्सा ससियेल मिडियानि बिसिं रगम सावै दङ जे ना
biang thangka noroni bubagra tini hingai chung sumoi tomo chung jawab binai tai besi di mundia chini constitutionally solution ni bagoi chung fight khai to ta ko kuro chini mang thai sotai chung baskango bahai khai chung baskango upgrade to na ni bagoi chung tini tai to boi tonglayu abuni bagoi no thaidi chung tini asumoi tongya chung khabai tongya chung ni common property kha chung buto chi kechen kha hai phano chung kechen yang ni chung sawai mano tamni bagai hiba 19% di prasani bisingo chung sara 7,000 bot mano tamte bukuro 8,100টা ভোট কাস্টিং গো চিনি ওই এরিয়া গো ফিয়াবা চিনি তি প্রাসারনি বিসিংগো গো তাবো গো তংকো ই এরিয়া নি খরকসা ডক্টর জু আনো হসপিটাল সালামা হসপিটাল ই ইনসিডেন্ট নি ক্ষেত্রে আনো সাওই রহরো ভাই চিনি ই জেনারেশন নো চিনি বুবাংরানি গক চিনি দখানি গক নতাই সানানি নাঙ্গিয়া নাই সাওই রহরো বুকুজু গো খরকসা ডক্টর গালাই খানা খাকসাংখা ফিয়াবা Kesam sini nana tabusong babusong ni amol ni je agi ni sini kelai pinai lo bisa kelai kaisa parti no ulat kelai saka borok ni bekha selai kan ni taibo borok tiaka sini hato panganar we ni ni sau balai kan tong thoka bini bok na we abu tapi no I generation ni sushikito churai no jumtai sana ni kuno bok phana kri haise tamni bagai himba joto ni sijak joto ni saimanja abuni bagai no ang joto no hai no hai o area ni borok ni bagai na ang taisa koi horo jong khabai laya khathui laya jong amoti khai no bas kango bo norono tini pok nui klango jong uram jong program khai nai siklaro ni program bo jong ora khai nai YTF ni program khai nai TWF ni simi khai bo jong program khai nai jong tabu bo jini edisi habango jini sorkar gotong khai to abuni bagai jong wanaya jong kiriya jong jini ha do khani bagai thina nang khai thinai thina nang khai ninai kamo agogoi jong samu khai dai abuni bagai no ang sanani muchung maka haise asukno jodi tabu beskani jini kok sanai ro sawai thaka panchayat ni chairman ni dokhol khainani muchung loi thangke ang Tripura government no ang sanani muchungo ani request borok no ani koi mungtong nai borok BC election khaitun BC election khaimani bising tui no chini bot ni bising tui jida jiti ni bising tui pass fail ni bising tui je borok candidate manai bonono chungoro chairman songjajar nai chung to tini BC election khaimani noi samane bangogurugoi tongha 2-2.5 বছর লাই থাকা হাই কোর্ট কেস লিখা ফিয়াবা তাবু ফানা chung BC election khai meya abuni bagai no ani koi mungtong nai বিশেষ খাইও ত্রিপুরা গভর্নমেন্ট নিখানি তাই চিনি অনারেবল এমএলএ সাহেব কো খাইজা বড় কথা হয় আবর তাই হাই না হাই সানানি বাগৈ চিনি অবক্ষাই চিনি অকমল পনি দুর্দশা ন থানো সানানি বাগৈ চিনি বড় খাই বড় না চুমর মান মানে বাগৈ চুম বালাই খানো কো বাল কাহাম নাই চুম মান সুগো